থেকে দুঃখনি কক দেখুনাই তোমাহাই মিয়াগো 30 তারিখ জুন 2021 স্রাং सालनि जरागो ताग्लाय बोसोरनि सबसे गोबां ओंखाना होनो आं माखाखागो वाटै थैमानि आंनि बान अर प्राय वागै थांबायखा इंगे 2018 गो आंनि बान थेमानि 2018 गो थेमानि दिनै 2021 और जागो प्राय आंनि लाखनि ऊपरनि दंगो कायसा कायसानो प्राय 5 केजिनि ऊपराव जतनो अंखाय थांबायखा आंनि बान क्वाक मानि करो निनि ड्रेन दंगो ड्रेनो पूरा हा क्वागै ड्रेनो फाइमानि बांगै दै लायजानाय क्रिं मानि बांगै और दै पूरा खोप्लंगै किफिलि फायखा गाहाइन बांगै और मास फान क्रिखा अमायखेनो आंनि सुदा आंनि बान सिमिया दै थांबै गामियाव गोबां जागोनो बान क्वाक बायखा किफिल बायखा दै नगरबो क्वाक बायखा अमायखे खनांगो गाहाइन बांगै যারা आंनि व्यक्तिगत तरफ থেকে তে आं চিনি गामिनि যারা कस्त माइ दंनाय যারা ক্ষতি माइ दंनाय आबारनि बाङैबो गभर्नमेन्टनि थानियाव जों कक सालायनाय सुबासुकनि बाङै गाहाइन बाङै सारा तिरफ्राबो नों किसे किसे खरमाय दङ तेसिनि तेलामारा साब डिभिसनावबो दै कर्महाय गामिरावबो न क्वागै फायगै गोबां दुखु मानजागताबो हस्पिटालाव लायजाग हिखानांगो गाबरनावबो आं खोना थांनायनाय गाहाइन बाङै যত ও वाटैनि जुरागो যারা हासु हासुबो दंनाय सिनि ताकुकते बुकुक सं निरक जतनो किसा सियानके तंजाबायदि ताबो वाटैनि जुरागो हा क्वाकनाय नगो फायनाय बा যারা निनि तिलानि तलागो যারা नक तां तंनाय रक आबो हायरुब्लेखि क्रिमा संसार ताबक एबा आबो हायरुना आं कबो मोनारबो जत किसा सियानके तंनानै बाङै जतनो हामबाय।